आंना फिसालाया माबा बेमार जादों। मा बेमार जादों? दा हनै थाखा मोदोम बुनाय जादों, आथिं बुनाय जादों। दा बेनो हनै थाखा फैसा गैयिखाय नायनो मोनाखिसै। माजों मा खालायबावनो आङो। नोंसोर अनोबा आंनो फैसा एसे होलांदो। फिसालाखौ फाहामथायनि थाखाय? फिसालाखौ नायनो थाखाय। न'नि सय सम्पति मा फानजोब्बाय गासिबो? सम्पति मानि फानजोबनाय जाबाय। दा जेबो गैया आखाइयाव। माजों नायबावनो आंलाय। दा रायजो राजाखौ खावलायो रायजो राजाखौ खावलायनाय जाबाय आङो। नोंसोर अनोबा होलांदो। फिसालाखौ फाहामथायनि थाखाय? फिसालाखौ फोसाबनो थाखाय। माने गोबावसै बेमाराव गोग्लैनाया? गोबावसै बेमारा। 3-4 मास जाबाय नामा? नायबाबो हामाखिसै हनै माजों नायबावनो आंलाय। जोंनि गामि मोनथिनायाव बियो आथिं बुदों आरो उदै बुदों। ओमफ्राय दा मा होननांगौथाय लिभार प्रब्लेम ना मा होननांगौथाय बुहुद डक्टरनाव लांबाय, बुहुद सिकित्सा खालामबाय। ओमफ्राय रजाबो कबिराजबो नायहोबाय। दा थाखा फैसानि अभाबाव सिकित्सा खालामजोबनो हायैयाव ओरैनो भुगिनानै दं मानसिया। दा बिनिखायनो जों गामिनि जानानै बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो सारमोननिसिम, जोंनि सरकारनि सारमोननिसिम, MLA, MCLA सारमोननिसिम आरो रायजो राजानिसिम बेखौनो आङो अनुरद खालामो जाहाथे नैबे आदैया भुगिनानै थानाय बेमारिया जाहाथे गरसे गरनै अनसुंथाइ मोननानै माने मोजाङाव फैयो आरो बेखौनो आंनि थरफनि थाखाय, जोंनि थरफनि थाखाय, रायजो राजानि थरफनि थाखाय आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो आरो। मा गामि गामिया? भानुवारि। नामा? नामा अशक नार्जारि। এতিয়া টাকা পয়সা শেষ হয়ে গেল, এই কারণে আমার তরফরা রিকোয়েস্ট করো তরফরা যেন এই বেমারি মানুষ, এই ফ্যামিলির মানুষ মানে সহায় সুবিধা করে টাকা পয়সা অলপ চলপ দিয়ে, এই কারণে মই রিকোয়েস্ট করলো আমার তরফরা।